चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर नांदरबारि गामियाव खासेव अन्थाइनि दै आरो खालगुन्द्रा मुलि हरनाया दासान्दि सोलिगासिनो दङ। मख'जायोदि बिटिआरनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्ला जेरै बिश्वनाथ, गहपुर बायदि गोबां धोरोमनि इसोर फोथायग्रा रायजो राजाफोराबो गाव गावनि फोथायनायजों बे अन्थाइनि दै आरो खालगुन्द्रा मुलि लांफैनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो बिश्वनाथ जिल्लानि सासे सुबुंनि बिखानि जेंनाया बे दैखौ खनसे लांनानै लोंनायावनो 50% हामदों होनना खौरांगिरिफोरनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायबावनाय बादिब्ला बिथांखौ फाहामनो थाखाय डक्टरनाव थिसननाय जादोंमोन, नाथाय डक्टरा 7 आरो 8 लाख रां खरसा बिदोंमोन। बेमार जाजानाय बिथाङा बेबादि गोबां रां गैयैलाय बे अन्थाइनि दैखौ सेथि खेब लांफैनाय जादोंमोन होनना फोरमायो। दा नैथि खेब लांफैनानै बे बेमारखौ 100% हामगोनखौ बिथाङा फोरमायो। दै हरगिरि बिथांमोनहा फोरमायनाय बादिब्ला दै लायगिरि बिथांमोनहा बाराय हिसाबै समबार, मंगलबार, बुधबार, शुक्रबार, शनिबार बारायखालि फुंनि 8 रिंगानिफ्राय बेलासिनि 2 रिंगासिम लांफैनो हागोन आरो अमाबस्या पुर्णिमा समाव बन्द थागोन होनना फोरमायो। जायफोरा थोंजों रायलायहरनो गोसो बिथांमोनहा नैबे 9233066308 एबा 953 मानगोनां गिबिनो आंनि सिनायथिया आं बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सेरफांगुरि गामिनि। बेनिफ्राय आंनि फिसाया हार्ट बेमार आगसिखै, बेनिफ्राय आं गुवाहाटीयाव लांदोंमोन। गुवाहाटीयाव डाक्टरा 8,000 बिदों, 8 लाख बिदों। 8 लाख बिनायाव आंथ' जों गरिब गुन्द्रा निखावरि मानसि मा राहाजों मा लामाजों बे गथ'खौ फोथांगोन। गामिनि बिदिनो बायदिसिनाफोरा बुंबाय शिलंआव थां, शिलंआव एसे खम जायोनो होननायखायनो आं शिलंआव लांबाय। शिलंआव 5 लाख बिजाबाय। 5 लाख बिजानायाव लास्टआव डाक्टरा बुंबाय नोंहा जुदि इमानखिनि आयुष्मान कार्ड आरो बायदिसिना रेशन कार्ड गैयाबा 2 लाखबाबो नों जेन तेन बुथुमना लाना फै। बिदि बुंनायाव दा 2 लाखबो जों हाया। ओंखायनो आं नेटआव नुबाय। नेटआव नुनानै मा जाबाय, ओरैबायदिहे रुनिकाटा थाना, सान्तिपुर पस्ट अफिस आरो लांदरबारि गामि ओरैबायदि खासेवनि मानिक, कालागुन्द्रासनि दै बेबायदि खोनानानै आं बेयाव सिदा शिलंनिफ्राय बाहेरा फैनानै आं दिनै नैबे आफा इसोरनि खाथियाव फैनानै दा आंनि फिसाया दा बे हार्ट बेमारनिफ्राय दा 50% खेबसे लांगासेयावनो 50% आरोग्य मोनदों। दा नैथि खेबाव आं दा आरो लांफैदों। तारिखखौथ' आं मिथिया ना दा। सिगाङाव खेबसे लांफैबाय। हार्ट बेमार। हार्टआ नैबे बिगुरा गुरलाब गोजाननिफ्राय नुहुरोमोन। बिनिफ्राय दा प्राय खमायनानै एसेल' गुरलुब जायो, माने एखेबारे हामबोबाय, बिराद मोजाङै हामबोबाय। थाबायनो हायामोन, गाबलाबायोमोन, हान्थु खुरायनानै गाबलाबायोमोन। दा खामानि एसे एनै मावदों, जानो हागासिनो बेबायदि। गथ'आ 32। सेंग्रा। बिहा आंनि बिहामजो दं, लोगोसे हिन्जावसा 2 दं आरो हिन्जावसा गेदेरा क्लास 7 फरायगासिनो दं। फोथायथारदों आं। खेबसे लांनायाव जुदि बेबायदि हामदोंबा आरो नैथि खेबबोथ' फ्राय साफा जागोन। ओंखायनो आं बिथांमोना दा खनथाम लांबाथाय एखे फिनिश फुरा साफा जाजोबगोन होननानै बिथांमोना इसोरनि सायाव आं फोथायनाय दं आरो। आं आगोलाव खनसे फैखांबाय, बे थारिखखौ बावबाय। ओमफ्राय दिनैजों खननै जाबाय आरो सेकेन्ड टाइम। प्रथम लांनायावनो आङो बे आइ हरनाय मुलिखौ फुङाव जाबाय भगबानाव गाबज्रिनानै। बिनि उनाव 12थासोनिफ्रायनो नैबे गोदोनायाव सानाय, उदै सानाय बे गैया आरो। ओमफ्राय दा आंनियाव बे हान्थुआव सानाय बाखि दङ, बेखौ आं प्रमान मोननानै दा लांनो फैबावदों आरो। ओमफ्राय नोंथाङा बे मुलिखौ खनबेसे जानांगौ बिथांमोना खोन्थाहरदोंमोन? खनबेसे जानांगोन बायदि? फुङाव, सानसुआव, मोनाबिलियाव 3 जानो मोना। आंनि मुङा माइनाव बसुमतारी। नोंथाङा तामुलपुरनिफ्राय फैदों आङो। तामुलपुरनिफ्राय ना? मोजां मोनदों, सानाय सुनाय एसे मोजां मोनदों आरो गन्थंनि साइनिसफोराबो स्रां मोनदों। मेगनावबो एसे गाज्रि जानाया मोजां साफा जादों आरो।
आंनियाथ' एसे सानाय सुनाय जादों बेफोरो एसे साफाबो मोनदों बेखौ सानाय सुनायाव हथार सानायफोराव नाख्लायना लाबा सान्थि मोनखादो